ओइ फुंजा फुंजा दंना गैयालै सुवादालाय ओइ फुंजा फुंजा साला फंबायबाबो गद गैगाराना माबा थिक थिखा बायदि इन्जुर बाथाबनानै खोनासंग्रा हुदाया खाराखै साला सुवादना ओइ फुंजा फुंजा गैमारा र' साला सुवादा दाख्लैनि रं नाम्बार जानायजों बे गैयियावनो फंनैसो मोजां रायलायनोसै आं नाम्बाराबा बबे मोनसेयामोन सेबबो खालामगारदियाना साला बिमा फैना होनानै बेनो जानांगौ बियो बेनो जाथारनांगौ बायदि मोनदों आं जै मबाइलनि नोंनि अननायाव साथामसो मोनबानो जाबायलै गोदाननो हरनायसै दे आङो हेलौ हेलौ सोरमोन अ आङो माबा जारौ कन्ट्राक्टारसो आङो ए नंगौ नामा आदा औ जारौ औ औ औ औ आदाया दा होनबा मा खालामगासिनो दङ अ आङो नै जारौ माबा लेबारफोरनो रां होनोसो हिसाब खालामगासिनो दङ आङो हेलौ हेलौ इसिबां मोजां लाइन नांनायाव बे मबाइलालाय माथो मेगन सालायखोब्रा बाराखौबा ज्राव हरदोंलां हेलौ हेलौ हाब दिनैबा हले सोरजों रायलायमोनखाय आङो आंनि नांगौखिनिखौ बेनावनो बिजोबखानांसिगोन र' एसे बुरखायबावनि हेलौ आदा औ औ नानि खोनादों खोनादों बेखौनो आं नों सिरि थानायखाय मबाइलासो नेटआ माबा जालायबाय नामा सानदोंमोन आङो आदाया दा होनबा बहा थायो ए नानि थानायालाय आङो दा गुवाहाटीयावसो हटेलाव थायो माबा फ्लेट बायनानै औ होनबा आदानाव गोबां रां दंखायो खोमा ना आरो गारिबो दंबावो खोमा दां ना राङालाय नानि लानो बानानै आङो माबा पलिथिनफ्रावसो सोनानै दोनो आङो आरो गारियालाय फरचुनार गंसे आरो थार गंसे दङ आरो मा औ होनबा आदाया आंखौ गाबोन लोगो हमनो हागोन ना गुवाहाटीनि फान बाजाराव औ औ आयो नों फैल'नाय आंनि फरचुनाराव थिखोनानै गुवाहाटीखौनो फिदिंगोन आङो जाम्बि औ दे होनबा आदा गाबोन लोगो हमलायनोसै औ दे दे औ औ दे जागोन दे जारौ दे दे होमबा दोनथ'नोसै दे जारौ दे औ दे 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 औ हाग'लायबाय र' फान्था गिरलाया जालायबाय सासे जै बिदिसो जानांगौरा बोथोरफ्रा समफ्रा जालायबाय फान्था गिरलाना बिमा ओइ बिमा सालाबोथ' माबार 8 बाजिलाय लांबाय गोबां खामानि दं आंहा माबार लाबो र' लांगासिनो दं र' कलेजाव थांनो ओंखारबायनाय औ आफा माबा आंनो रां एसे नांगौ जादोंमोन हा मानोथो नांगौ जालायखो रांखौलाय माबा आफा कलेजनि इउनिफर्म बायनो आरो बेगाबो जिजोब्बाय आरो सेन्देलबो गोदान नांगौ आंनो देहाय नोंल' मोजां फरायथार नोंनो होआबा आं सोरनो होबावनो नोंखौ फोसाबाब्ला आं सोरखौ फोसाबबावनो नोंनो आंनि जिउनि मैखुन आफा नों मा एसे अनसुला नोंगौ आइ थाखा फैसाब्लाबो आंनो सेन्देल फैथाब्लाबो आंनो गाननाय जोमनायब्लाबो आंनो सना रुफाब्लाबो आंनो गासैबो आंनो आइ हे बिमा बे आंनि लंपेन्ट पकेटाव 2000 रां दंमोन ओइ फिसानो दिहुनना हरलाय थां आइ लानानै थांदो जागोन दे आफा माथो रां नांलांबाय थागौ जाखो हाथारलाला फिसा सासेजों होआब्लाबो जाया जालायखो मायाबा थाखा फैसाबाबो गावनो
सेन्देल फैथाबाबो गावनो गाननाय जोमनायबाबो गासिबो गावनो माबा गासिबो गावनो जालायबाय मा माखौबा लानानै देरगायो देरगानायसो नुदों नुवाखै नों फिसा मा बिदों थाखा फैसा बिदों गाननाय जोमनाय बिदों फिसानि लुबैनायखौ सुफुंनो हादों नोङो मोजांसो बुंदों नोङो आंनि सिगाङाव हा बेखौलाय नोंसो मिथिगौ दा बिफा नालाय नंनायालाय नंगौ आरो मा बुरैलायलांबाय दासिमबो बाथ्राखौनो बुजिया बेबायदिनो फिसाफोरखौ बुजायनो रोङियावनोथ' फिसाफ्रा बिफाफोरजों नांलायनो बोलोफोरायो बुरैलायलांबाय गियानफ्रानो थोब्लेट बाब्लेट दासिमबो जेबो बुजिया